आंनि दानखरिखौ लानानै लाया नोंसोर गोसो मा नोंसोर गोदोनि दानखौ खबर लानांगोन ना लानाङा नोंसोर गोसो दा मन्डलनि मानसि माबादों मिथिलांनो लुबैयो आरो बे गस्ला गुफुरखौ माबादों नुदों औ गस्ला दायो जोङो माने हाबायाव सफैनानैहाय दाथ' 12टा जाबाय जोङो दायो माने ओंखाम जाखांनानैहाय जोङो निमन्त्रबो होखांबाय आरो ओमफ्राय वुमेन्सफोर एबा महिलाफोर दंबावो बिसोर जागासिनो दंबावो बिसोर जाफुनाय समावहायनो माने
बिदिनो माने ओरै हाबलांदो ओरै ओंखारलांदो